खुलुमबाय आंनि आंगो लोगो नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बे बड' मटिभेशनेल स्ट'री चेनेलाव आं विल्सन हाज'वारिया बरायबाय। लोगो नोंथांमोन, आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव बेबायदि मोनसे बिफांनि सायाव आङो दिनै रायज्लायनो थांगासिनो दङ, जेराव दिनै नोंथांमोना मिथिखागौ जोंनि आथिखालाव गोबांथार बेफोरबायदि हा ओरैनो बेखाराव दङ, जेराव मैगं थाइगंबो जाला, माइ जिखुनु बुस्थु गाय मानो बेयाव जाला, मानोना गोबां केमिकेल नङाबोला जाला। नाथाय दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव बेबायदि मोनसे बिफांनि सायाव नोंथांमोननो आङो रायज्लायगोन, जाय बिफांनिफ्राय नोंथाङा बिगासे हानिफ्राय लाख थाखानि माहाजोन नोंथाङाबो जानो हायो एबा मालिक नोंथाङाबो जानो हायो। नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय जानांगौ। बे समाव जोंजों लोगोसे आङो बेबायदि सासे व्यक्ति जोंजों लोगोसे दङ, जाय व्यक्तिया बे बिफांनि सायाव गोबांथार बिथाङा नलेज दं आरो गोबांथार बिथाङा ट्रेनिं लानाय आरो गोबांथार बिथाङा गावबो एवारनेस होखायो। बेनिखायनो दिनै आं बेबायदि व्यक्तिजों नोंथांमोननि सेराव आङो मोगा मोगि खालामगोन। आङो बिथांनाव कुइसनफोर सोंगोन आरो नोंथांमोनाबो पार्सनेलि माबाफोर जुदि सोंनांगौ दङब्ला आङो डिसक्रिपसन बक्सआव आंनि वाट्सएप नाम्बारखौ आं नोंथांमोननो होगोन। नोंथांमोना बेयाव आंजों पार्सनेलि रायज्लायहरनो हागोन। अब्ला आङो गिबिसिनथाराव बिथांनि मुंखौ आङो मिथिनो लुबैयो। नोंथाङा खोन्थागोन नोंथांनि मुंखौ आरो गामि एरिया नोंथाङा अन्नानै खोन्थागोन। आंनि मुङा मनिरा मुसाहारि आरो गामिया जाहैदों प्रतापगड़। जायगाया जेनेबा प्रतापगड़आवथ' गामिसो, नोंथाङा मा जायगानि बेखौ खोन्थागोन महकुमा हिसाबै? गहपुरनि आरो पस्ट अफिसा आलुपारा, डिस्ट्रिक्ट हिसाबै बिश्वनाथ, गामियाथ' प्रतापगड़आनोसै। नोंथाङा ओरैनो दायो बागान हिसाबै नोंथांनाव बेसेबां दं? दाथ' जोङो मिथिनो मोन्दों जे गहपुराव नोंथाङानो लाबोजेननाय होननानैबो गोबाङा बुङो आरो जों खोनानोबो मोन्दों। अब्ला नोंथाङा जेनेबा बिनि सायाव नोंथाङा गिबिसिनथाराव बे बिफांनि सायाव माबोरै मिथिग्रोनाय एबा माबोरै नलेज मोननाय, नोंथाङा बिनि सायाव बुंगोन नामा? आङो बे लबारनि बिसय आङो सिगां फार्स्ट टाइमाव आङो नागालेण्डआव आङो मिथिग्रोनो मोन्दों आरोना। आरो बिनि उनावहाय आङो माने जोंनि लबारनि बिसयफोरखौ आं मिथिजोब्बाय। लबारा मा बुस्थु, लबारनिफ्राय मा जायो बेखौ आं मिथिजोब्बाय। आरो लबारा जे बेसेबां डिमान्ड गोनां आरो बेसेबां दामनि आं मिथिबोबाय। बेनिखायनो आङो गोसो जानानै, गोसो दुंनानै आं न'आव हा जि एसे दंमोन नालाय आंनि, बेवहाय आङो गायनाय जाबाय आरो। नोंथाङा जेनेबा दायो बिगासे हायाव फांबैसे बेबायदि लबार दंफांखौ गायनो हायो? बिगासे हायाव ओरैनो 64, 65 बेबायदि गायनाय जायो आरो। ओरैनो बिगासे हानिफ्राय जेनेबा लबार बिफाङा जेब्ला भरा ओंखारो, होमबा बे समाव बेसेबांसो थाखा खामायनो हायो मास मोनसेयाव? जेनेबा बेखौ नोंथाङा अन्नानै लोगो बिथांमोननो फोरमायगोन। ओरैनो बिगासेयाव ओरैनो 64 बा 65 दंफां जायो, फुलि जायो। ओमफ्राय बिनि उनाव देरोब्ला, हायोब्ला फार्स्ट टाइमाव बारा गवा, ओरैनो 200 ग्राम बा 250 ग्राम फांसे दंफाङाव होयो आरोना। ओमफ्राय बिनि उनाव देरहोलां, बिदिनो बुरजा होलां, बिदि होयो आरो। आथाया बुरजा गलाङो आरो। आधा लिटारनिफ्राय एबबाव आधा लिटार 1 लिटारनि खाथियाव थायो आरो बेबायदि। ओरैनो सेरसेयाव दायो लबार बिफांनि जिथु लबार, बे बेसेबां दाम ओरैनो सेरसेयाव किल' हिसाबै? दाथ' बर्थमान एसे खमायबाय। फार्स्ट टाइमाव सिगां आं जिथु खोनादोंमोन, जेब्ला गायदोंमोन आं सुरुना, बेखिनियाव 270, 300 बेबायदिमोन आरोना। दायो रानिं सोलिदों 130, 140 बेबायदि जानानै दंथ'यो आरो। अब्ला दिनै नोंथांमोना निस्सय मिथिबाय आरो आं बिथांनिफ्राय मिथिबावनो लुबैगोन। बिथाङा गोबां एवारनेस हैबाय थायो बे लबार बिफांनि सायाव। बिथाङा गुबुन गुबुन जायगाफ्राव थांनानै एवारनेस होयो। आं एसे मिथिनो लुबैगोन, नोंथाङा मा मा जायगायाव थांनानै दिनैसिम बे बिफांनि सायाव एवारनेस हैखो? आं ओरैनो फार्स्ट टाइमाव आङो गुवाहाटीनि हरायाव कामरुप डिस्ट्रिक्टआव आङो ट्रेनिंखौ लादोंमोन। बिनि उनावहाय आङो सिजुसायाव बिदिनो बहुद बागान दङ, ओरैजाय अरुणाचल प्रदेशआव बेबायदिनो 3000 बिगानिसि मानसिफोरा खेथि मावदों, बेखौ बे बागानखौ मावदों। ओरैनो दायो मथा मथि 3000 बिगानि गेजेराव 500 बा 1000सो मोनजेनबाय आरो। ओमफ्राय दा थांनाय बोसोराव आङो बे जायगायावनो आङो एसे मावना फैदों प्रेक्टिकेल हिसाबै। बेयाव बे जायगायावनो आङो ट्रेनिंबो आरोबाव लाबावनाय जादों। अब्ला निस्सय नोंथांमोना खोनाबाय जानांगौ। आरो आं एसे नोंथांमोननो बागानखौ देखायनो सेस्था खालामगोन। जि नोंथांमोना नुदों बेनो दायो बागाना। बेफोर गासिबो बिनि लबार बागान गोजा। खमसे खम 4-5 बिगासो जागोन आरोना बेयाव लबार बागान हिसाबै। आरो बिनि अनगायैबो बिथाङा गोबां गुबुन गुबुन जायगायाव बिथांना बागानफोर दङ, जेराव बिथाङा गावबो गायबाय, लोगोसे गुबुननोबो फोरोंबाय।
आसा खालामदों नोंथांमोना आरो आं दहायनो बुंखादों जुदि नोंथांमोना माबाफोर मिथिनो लुबैदोंबावोब्ला नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव लिरनानै हरगोन आरो नोंथाङा बेबायदिनो मिथिगोन आरो आं उननि फारियाव नोंथांमोननो खोन्थागोन आरो दायो नोंथांमोना जि नुदों दायो माबायदि हायो होनोब्ला नैबेयाव नुनो मोनगोन दायो नै सासे बेबायदि माबायदि गायदों नै नोंथांमोना नुनो मोनगोन बियो नै बिदि खलथा होलायलायनांगौ नै नोंथांमोना नुदों जानांगौ ना बेबायदि होनानै बियो फुंनि समाव बियो ओंखारगोन आरो बेबायदि अब्ला आरो नोंथांमोना नै नुनो मोनगोन दायो बिथाङा गाव हानानै प्रेक्टिकेलि देखायलायदों माबायदि हायो नै बिदि हानांगौ आरो ना बिदि हायो आरो अब्ला निस्सय नोंथांमोना नुबाय आरो आं बारा गोलाव खालामनो सानाखै नोंथांमोना हानायमानि आरो नोंथांमोनाबो बेबायदि बागानखौ हानायमानि खालामगोन मानोना जोंनि बर' मानसिनि गेजेराव बेफोरबायदि बागाना गैया आं आसा खालामदों एसेखिनिखौनो आं बुंनानै दिनै दोनथ'नाय जाबाय